दा अनलाइन गेम होनोबा ना लोगोफोर नैबे मोनसे बन एप्सआबो ट्रेन्डिं बायदि सोलिगासिनो दङ। दा नैबे बन एप्सआव ना ओरैबायदि मानसिफ्रा जयेन जाबाय ओमफ्राय बिसोरो मानि बन एप्सआव बिराद सोरबा मानसिफ्रा मानि हाजार फैसाबो खामायगासिनो दं आरोखि ना लोगोफोर। दा गोबां मानसिफ्रानो आंनाव सोंहरबाय थायो जोङो मारै बारानिफ्राय बारा मानि बांसिननिफ्राय बांसिन जोङो कइन्सखौ बुथुमनानै लानो हागोन बिनि मोनसे भिडिअ लाबो होननानै बुंहरदों आंखौ गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालाम। दा लोगोफोर आङो नोंथांमोननो आंनि नैबे लास्ट भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन जोङो मारै बांसिननिफ्राय बांसिन जोङो कइन्स बुथुमनानै जोङो नैबे बन एप्सआव जोङो आर्निं खालामनो हायो। दा आङो नैबे भिडिअखौनो लानानै फैनायनि जाहोनानो जाहैबाय जोङो माबोरै गावनो गाव उइद्र' खालामनानै लानो हागोन। दा आंनाव नैबे सासे मानसिया कमेन्ट खालामहरदों नै नोंथांमोना दा नैबे कमेन्टखौ नायबानो जाबाय। दा बियो आंनाव कमेन्ट खालामनानै सोंहरदों निजेनाव उइद्र' लानायखौ खोन्था दे होननानै। दा लोगोफोर बिनिखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों जोङो माबोरै गावनो गाव निजेनाव उइद्र' लानो हायो। निजेनाव उइद्र' लानो थाखाय जोङो नैबे कइन्स ट्रेडिंआव थुनानै नायनांगोन। बिनि उनाव जोङो नैबे बायदि अपसन नुनो मोनगोन। जोङो नैबे टप आप अपसनाव थुनानै होबानो जाबाय। बिनि उनाव दा आं नैबे टप आप अपसनाव थुनानै होनोसै। टप आप अपसनाव थुनाय लोगो नैबे बायदि अपसन नुनो मोनगोन। जोङो नैबे गेजेरनि आं सिन होनायाव थुनानै होबानो जाबाय। बिनि उनाव जोङो कनफार्माव होदो। कनफार्माव थुनाय लोगो नैबे बायदि अपसन नुजागोन। गाहायाव बारकड नुनो मोनगोन ओमफ्राय बारक'डनि गाहायाव कपि नुनो मोनगोन। कपि लिंक माने जोङो बे लिंकखौ कपि खालामनानै लानांगोन। दा आङो लिंकखौ कपि खालामनानै लाखांनायनि उनाव आङो बेक फैफिनबाय। बेक फैनानै नै दा आंना पइन्टआ दङ 1,05,000। दा आङो बेखौ उइद्र' खालामनोसै नै उइद्र' नावआव थुनानै होनांगोन जोङो। आङो दा उइद्र' नावआव थुनानै होनोसै। आंथ' लिंकखौ कपि खालामखाबाय नालाय बिनि उनाव नैबे थिर आइकनाव थुनानै होनांगोन। बिनि उनाव जोङो नैबे अपसनखौ सेलेक्ट खालामनानै होनांगोन नैबे फार्स्टनि अपसनखौ। दा आं बेयाव आंनि सिकिउरिटि नाम्बारखौ होनोसै आंनि पासवार्ड नाम्बारखौ आङो बेखौ सेभ खालामनानै दोनखादों। ओमफ्राय आङो नैबे कन्ट्राक्ट एड्रेसखौ आङो दाननानै नैबे आं दहाय लिंक खालामनाय कपि लिंक खालामनायखौ आङो बेयाव पेस्ट खालामनानै होनोसै नै। बिनि उनाव आङो नैबे साबमिटआव थुनानै होनोसै गाहायनि नैबे साबमिट अपसनाव। बिनि उनाव जोङो नैबे बायदि अपसन नुनो मोनगोन चेक। जोङो नैबे चेक खालामनानै नायनो हागोन। दसे टाइम ओंखारगोन आं दा बेखौ कनफार्माव होबाय नै। कनफार्माव होनानै आंनि लिंकआ नैबे गाहायाव फैबाय। गाहायाव फैनानै आङो दा बेखौ उइद्र' नावआव थुनानै होफिनसै। उइद्र' नावआव थुनानै होनानै बेयाव जोङो पइन्टखौ नायनानै गाव गावबागाव बेयाव टाइप खालामनानै होबानो जाबाय। दा आंना 1,00,000 पइन्टआ $10 जायो नालाय आं दा बेयाव $10 होनानै साबमिट खालामसै। नैबे साबमिट खालामनानै कनफार्माव थुनानै होनोसै आङो। कनफार्माव थुनानै होनायनि उनाव नैबाहाय गावनि नाम बा सोरनिबा नामाव उइद्र' लादोंबा सोरनिबा नाम नुजाखागोन। दा आङो आंनियावनो निजेनो उइद्र' लादों नालाय दा बेयाव आंनि नाम नुजाबाय नै। बिनि उनाव आङो दा नैबाहाय आंनि सिकिउरिटि नाम्बारखौ होनानै होनोसै आंनि पासवार्ड नाम्बारखौ। बिनि उनाव आङो नैबे चेक फर डिटेल्स अपसनाव थुनानै होनोसै नै। दा आंनि पइन्टआ आंनावनो कइन्स जाहैबाय लोगोफोर। बियो कइन्स ट्रेडिंआव थाहैसिगोन। दा नै नोंथांमोना जुदि आं सोरनोबा हरोमोनबा आङो नैबे फैसाखौ मोनसिगौमोन। नैबे 945 फैसाखौ मोनसिगौमोन आङो लोगोफोर। दा लोगोफोर जोङो बेंक एकाउन्ट होआलासे निजेनो बेबायदि गावनो गाव उइद्र' खालामनानै लानो हायो। दा आंना पइन्टसा गैला नै। आंना दा पइन्टसा 5,000ल'सै लोगोफोर नै नोंथांमोना नायबानो जाबाय। दा आङो आंनि पइन्टखौ कइन्स ट्रेडिंआव हरजोब्बाय लोगोफोर। दानिया जों माबोरै फैसा मोनगोन? दा गोबां मानसियानो सानदों जानांगौ दा नै आंना नैबे कइन्स ट्रेडिंआव कइन्सआ फैजोब्बाय लोगोफोर नै आंना पइन्टनिफ्राय कइन्सआ फैजोब्बाय गासिबो नै। दा आंना दहाय 4,000ल'मोन दा 1,02,300 जाबाय नै। दा जोङो बेखौनो जोङो फाननानै फैसा लानो हाबाय लोगोफोर। दा नोंनाव जुदि सोरबा मानसिफ्रा कइन्स बायनो बियोब्ला नै बेयाव इन्टार आइडि अपसन नुनो मोनदोंना नैबाहाय ट्रेन्सफार टुआव। बिनि गाहायाव बिनि आइडिखौ होदो। बिनि उनाव एमाउन्ट बेसेबांनि बायनो नागिरदों बियो बे हिसाबै नोंथाङा कइन्सखौ हरबानो जाबाय आरोखि नैबे ट्रेन्सफाराव थुबानो। दा 100 थाखानि 9K हरो आरो 200 थाखानिबा 18K मोनगोन आरोखि बियो। दा नोंनो डाइरेक्ट फेस टु फेस बेयो गुगोल पे बा फन पे खालामनानै नोंनो फैसाखौ हरगोन। नोंहा कइन्सखौ डाइरेक्ट हरबानो जाबाय। दा जोङो बेबायदिनो कइन्सखौ जोङो फाननानै फैसा लाफिननो हायो आरोखि लोगोफोर एकाउन्ट नाम्बार होआलासे। दा लोगोफोर गोबां मानसियानो आंनाव सोंहरबाय थायो जोङो माबोरै कइन्सखौ आनलिमिटेड मोनगोन? माबोरै जोङो कइन्सखौ मोनबाय थागोन? बिनि मोनसे भिडिअ लानानै खोन्थाहर आदा होननानै बेबायदि गोबां मानसिफ्रा बुंहरो। दा लोगोफोर जोङो जुदि नोंथाङाबो जुदि कइन्सखौ बारानिफ्राय बारा बांसिननिफ्राय बांसिन जुदि खामायनो गोसो जादोंब्ला नोंथाङा गावनो गाव एजेन्सि जानांगोन। दा गावनो गाव एजेन्सि जानोब्ला नोंथाङा मा खालामनांगोन? आङो बे एजेन्सिनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि बे लिंकजों हाबनानै गावनो गाव एजेन्सि जानानै नोंथांमोनाबो कइनबो खामायनो हागोन आरो कइन्सबो खामायनो हागोन। जुदि नोंथाङा एजेन्ट जानानै आरो सोरखौबा
नोङो एजेन्ट खालामोब्ला बेयाव जोङो माने कइन्सखौ मोनगोन। ओमफ्राय जुदि नोङो एजेन्ट जानानै नोङो बे मानसिखौ जुदि नोंनि मेम्बाराव सोनानै दोनोब्ला नोङो बेनिफ्राय पइन्ट हिसाबै नोङो कमिसन मोनबाय थागोन। आरो जुदि नोंनि एजेन्सियाव आरो जुदि नोङो सोरखौबा एजेन्सि खालामबावोबा नोङो कइन्स कमिसन मोनबाय थागोन। कइन्सआ नोंनाव आनलिमिटेड हाबबाय थागोन। बेनिखायनो लोगोफोर गावनो गाव एजेन्ट जानो नाजा। गावनो गाव एजेन्ट जानानै मानसिफोरखौबो एजेन्ट खालामनो नाजा। अब्लाना नोंनाव कइन्सआ आनलिमिटेड हाबबाय थागोन। दा नोंथांमोनाबो सोरबा एजेन्ट जानो सानदोंब्ला नोंथांमोना माने रावनिबो एजेन्ट आइडियाव जइन जानानै थानो मोननाय नङा आरो नोंथांनि लेभेला लेभेल 3 जानांगोन। अब्लासो नोंथाङा एजेन्ट जानो हागोन। दा नोंथांमोननो आङो एजेन्ट आइडिखौ नैबे आंनि भिडिअनि कमेन्ट बक्सआव आङो होनानै दोनखादों। नोंथांमोना बे लिंकआव क्लिक खालामदो। जानो गोसोब्ला नोंथाङा नोंनि आइडिखौ होनानै एजेन्ट जादो आरोखि। आरो नोंथांमोना एजेन्ट जानो रोङाखैब्ला नोंथाङा एजेन्ट जानो गोसो दंथारोबा नोंथांमोना नैबे आं स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोना आंखौ मेसेज खालामनो हागोन। आङो एजेन्सि जानो सानदोंमोन माबोरै जायो होननानै। अब्लानो लगे लगे आं नोंथांखौ एजेन्ट आइडि बानायनानै हरगोन लोगोफोर।